दिनै जोंहा 4 तारिख मार्च 2024 जोंहा श्रीजुत सार हाग्रामा महिलारिया जोंनाव ब्लगाव मोनसे भट कमिटिखौ सारा जोंनि गेजेराव माबोरै दं बाबो जोंनि भट कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा एक्जिकिउटिभ मेम्बार्सफ्रा खामानिखौ बोरै मावदों बोरै मावाखै बा मा रोखोम मावगासिनो बेखौ सोंलुनो दिनै सारा जोंनि गेजेराव नुजाफैनाय जादों। बेथ' खाथां नोंथांमोनानो नुखाबाय पाब्लिकनि रोजा रोजा फैनानै जोंनि गेजेराव जिकुनु प्रग्रामानो जा जेरै भट लेभेल कमिटिनि मिटिङानो जा बा पार्टी वार्कार मिटआनो जा बा मोनसे जोंना मास गेदारिंआनो जा जेरावखि जाया जोंनि बिटिसि ओनसोलाव दोलै नोगोरै जिकुनु जाथि जनगोष्ठिया ज'यै फैनानै जोंनि हाग्रामा सारनि जे मेल बाहाय जगदान होफैयो दोलो फैनानै रोजा रोजा मानसिफ्रा फैनानै जगदान होफैयो। बेनोथ' मोनसे गुड साइन मोनसे जोंनि थाखाय बिपिएफ दोलोनि बा सार हाग्रामानि थाखाय जोबोद मोनसे मोजां साइन होननानै गुड साइन जायनि फलाव सरकार गैयाब्लाबो बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय मेक्सिमामथ' इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जोंनि दोलोआव दिनै जगदान जाफैनायखौ जों मोनगासिनो दं आरो जों नुगासिनो दं। मानो होनोब्ला बिथांमोना जोबोद गावसिनि दोलोनि जिहेतु सरकारानो दं बिसासजोंनो गावसिनि दोलोनि सायाव बिसासानो गैला मावनायखौ बिथांमोननि मावनायखौ गावसिनि नेताफोर मावनायखौ बिथांमोना बिसासानो गैला जायनि फलाव दिनै जोंनि दोलोआव रोजा रोजा फैनानै बिथांमोननि दोलोनिफ्राय जगदान जाफैगासिनो दं। नायदो बे दखाना सोरना बन्द जायो जोंनि हाग्रामा सारना बन्द जायोना बे प्रमद बर'नि दखाना बन्द जायो बेखौ दुध का दुध पानी का पानी बे जागोन आरो समा फैग्रोथों एमपि इलेक्सना जोबग्रोथों नाटकसो दानि मा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै मा लाब जे बानायदों जोंनि हाग्रामा सारनि गोदोनि 15 बोसोर सासनावनो जों बानायबोजोबखानाय जोंनि बिपिएफ दोलोआनो बानायबोजोबखानाय गोदानै मा बानायदों बिसोरलाय बबे मेगनाव सोर बुंदों मा दं गोदान बानायनाय मा अन्थाइ खाम्फा मा दं जेबो गैया जोंनि माथो जोंनि एमएलए मानगोनां रबिराम नार्जारि साराबो दोलै जों अन्थाइ खाम्फा गायसननानै लाबो जोंनि बिपिएफ दोलनि एमएलए सारमोनानो फैयै अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं बा मोनसे बे रोखोमनो गोदान खामानि लाबोगासिनो दं। बिथांमोनाथ' जोंनि सार खामानि हाग्रामा सार खामानि मावनायावनो जेरावखि थाङा सार मावनायावनो सा बेरायगासिनो दं बाहाय जेबो गोदान गैया। बेनि माखासे बेबादि बिबुंथि होनायखौ आं होनोनो उसुबिदा मोनो मानो होनोब्ला बिथाङा सासे इएम जालायफैबाय आरो बिथाङा मोनसे समाव मोनसे आफादनिफ्राय फैनाय बे बिथांनि खुगानिफ्राय जे मोनसे ससाइटि लेभेलनि गैयै बाथ्राफोर ओंखारो बिथांखौ आङो बुंनोनो बिराद उसुबिदा मोनो आरो मालाबा खोनाफेरदों नामा सोरबा नेताफ्रा बेफोरबायदि गेसाव गोफोन रावजों सोंखारिनो थाखाय मोनसे वार्ड दं मोनसे मोजां भाषा दं बेफोरजों रायलायलाय माबा गोदाव सोराव माबा मोनसे माबा गैयैफोर बादि मोनो आं बिथांनि बुंनायखौ मोनसे ओंथि गैयैफोर बादिसो मोनो आं बेसलेस मोनो बेखौ आङो इम्परटेन्स लाया।